बे प्रमदआ दिनै गुबुन हारि हिनजाव लानानै दिनै साला बे फैयै फैयै जोंनि बे सिमा बाउन्डारि जिं जिंखौ बियो चिफ मिनिस्टारनो फाननानै जालांजोबबाय बे मूर्खआ सिमलागुरिया दिनै बिटिआरआव जुदि गोलैयाबा गहपुराव फैनो जुदि गोसो दंब्ला गोदोना माननानै थाखानांगो होननाय दङ जोंनि बिखाया गावफ्लेजोबदों मानो होनोबा दिनै ओरै गथै माबाया ओरै दानखे दुनखे गावलांजोबनानै दिनै औगुरि शिमुलगुरि बेफोरो जुदि बिटिआरआव जुदि गोलैजोब्बायब्ला दिनै सिमलागुरि जोंनि सिमलागुरिया राजगरजिङा मानो गोलैदिया दिनै बे प्रमदआ दिनै बेखौ मा सानदों जुदि बे गामि दरनै दरथामा राजगरजिं जिङा जुदि बिटिआरआव जुदि हाबसननांगौ गैयाब्ला दिनै जोङो मोनफ्रोमबो कालेक्सन मोनफ्रोमबो फरायसा आफादनि मिटिं तेजपुरावनो जों खैबार जाखो 10-12 बार जाबाय जोङो दाहार दुहार लानानैबाबो जोङो गारि भारा लानानै जोङो मिटिं खुंनो थाङो लैहोर लैहोर रायजो राजाफोरा बिखानि थैखौ दै खालामनानै दिनै बेयाव हेफाजाब होदों दिनै सिमलागुरि बे राजगड़ जिं जिं मिलनपुर दमनपुर बेफोर अरुणाचल बर्डार जिं जिंनिया मानो गैया मानो दिनै जोङो प्रसार मोनाखै मा खालामनो सानदों प्रमदआ बे प्रमदआ दिनै गुबुन हारिखौ लामानाय माबा अनसायनानै गुबुन हारि हिनजाव लानानै दिनै साला बे बर' हारि गामिखौ बर'नि राजगड़ जिं जिं अरुणाचल बर्डार जिं जिंखौ दिनै मानो नायसननो मेगन गैया नामा बेनाव